खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ रिलिफ बादाफोराव सुबिदाफोरखौ जौगाहोनाय इउपिपिएल। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलआ बुधबाराव बिबानगिरिफोरखौ क'क्राझारनि कारिगाव ओनसोलाव बावैसो दावराव-दावसिनि जाहोनाव नखरफोरनि थाखाय गायसनजानाय रिलिफ बादाफोराव सुबिदाफोरखौ जौगाहोनो थाखाय थाबैनो राहा लानो खावलायो। इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि मोनसे हान्जाया गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिनि दैदेननायाव कारिगाव गोजौ फरायसालि, हालदिबारि, आवदां बाजार, नं 2 बासबारि आरो भावरागुरिनि गासै मोनबा रिलिफ बादायाव दावबायनानै हानि थासारिनि थासारिखौ नायसंनानै खहा जानाय सुबुंफोरजों मोगा-मोगि जायो। दावबायनाय समाव रिलिफ केम्पनि थागिरिफोरा गोबां गोनां दाबिफोर आरो जेंनाफोरखौ दैखांदों। बिथांमोनहा गुदि जाग्रा आदारनि रेशन मोनाखै होनना फोरमायो आरो बिबानगिरिफोरखौ रिलिफ गाइडलाइनफोरखौ गोख्रोङै होनो थाखाय खावलायो। थागिरिफोरा बादाफोराव रैखाथियै थानायनि थासारिखौ थि खालामनो थाखाय नांगौ रोखोम दै, साखोन-सिखोननि सुबिदाफोरखौ खावलायो। बेनि अनगायैबो गुबैयै गुसु बोथोराव नखरफोरखौ रैखाथि होनो थाखाय अरायथा नङै थाग्रा खुलि आरो गुदुं जि-जोम होनो खावलायदों। बादायाव थानाय गथ'फोर आरो आइजोफोरनि थाखाय जर'खा जोथोन आरो मदद होनाय जादों। बेनि अनगायैबो एचएसएलसि आरो एचएसएससि आनजाद होग्रा फरायसाफोरखौ थोजासे सोलोंथायारि आरो गोसोआरि मदद मोननो थाखाय थुलुंगा होनाय जादों, जाहाथे बिसोरनि फरायनायाव हेंथा जाया। इउपिपिएल हान्जाया खहा जानाय गामिफोराव अरायथा नङै पुलिस आउटपस्ट फसंनो थाखाय खावलायो, जाहाथे नखरफोरखौ थाब फैफिननाय आरो फिन थांफिननायाव हेफाजाब होनो हायो। दिदोमथि गैयै थासारिखौ नोजोर होनानै दोलोआ आरोबाव दावराव-दावसि जानायखौ होबथानो थाखाय सेन्सिटिभ जायगाफोराव गोख्रों आयेन आब्रुथि लाखिनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदों। बेखौ खावलायनानै क'क्राझारनि जिल्ला कमिशनारनो गांसे गोसोखांलाइ गथायनायबो जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ बारग' एमपिआ आदिबासि बिग्रायारिफोरनिफ्राय हाथियार जब्द खालामनायनि सायाव बुङो। 19 जानुवारिनि मोनाबिलियाव क'क्राझार जिल्लानि कारिगाव साखाथियाव सुबुं थुबुरमानि लिंचिं जाथायनि माखासे सान उनाव बृहस्पतिबाराव बारग' लकसभा संसद सनसुमा खुंगुर बैसोमुथियारिया आदिबासि उदखारि आफादफोरनिफ्राय बोरला थिरजों लोगोसे हाथियार आरो गुलि बारुदफोरखौ आबुङै जब्द खालामनो दाबि खालामो, जायखौ सुबुंफोरा सिगिहोनो आरो गाग्लोबनो थाखाय बाहायगासिनो दं होनना बिथाङा बुङो। खौरां बिजोंजों रायज्लायनानै बारग' एमपि बिथाङा बुङो दि 2023 मायथाइयाव रांखान्थियारि जौगाखांनायनि थाखाय आदिबासि वेलफेयार डेभेलपमेन्ट काउन्सिलखौ दानाय जादोंमोन आरो बेनि सिगां उदखारि हान्जाफोरा आखाइ दैखांनानै गावनि हाथियार आरो गुलि बारुदखौ गथायनांगौमोन। बिसोरनाव थानाय गासैबो हाथियार आरो गुलि बारुदफोरखौ सरकारनाव जमा खालामनाय जादोंना गैया बेनि सायाव सन्देह फोरमायदों। बिथांनि बादिब्ला बिसोरनाव दासिमबो माखासे हाथियार आरो गुलि बारुद थानो हागौ, जायनि थाखाय बिसोर सासे दाय गैयै जायगानि सुबुंखौ गाग्लोबनानै बुथारनो थुलुंगा मोन्दों। जिल्ला खुंथायआ आदिबासि लाइमोनफोरनि हान्जाफोरनि बांबोनाय खामानिफोरखौ नोजोर होनांगौ, जर'खायै रिजार्भ फरेस्टनि हाग्रा ओनसोल आरो आवग्रिनानै थानाय हाग्रा ओनसोलाव। उडिशा आरो झारखन्डनि नक्सलिफोरजों सोमोन्दो थानाय आदिबासि उदखारि हान्जाफोरा बेफोर जायगाफोरखौ थाखोमाग्रा जायगा महरै बाहायनाय जानो हागौखौ नेवसिनो हाया होनना बिथाङा बुंबावो। बिथाङा बुंबावो दि उदखारि हान्जाफोरा गाज्रि खामानि मावनायनि सिगां बिसोरखौ संदाननो थाखाय थि जायगाफोराव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लानांगौ। गुबुन हादोरसाफोरनि सुबुंफोरा रिजार्भ अरनफोराव दखल खालामनायखौ मोजाङै दबथायनो नांगोन होनना बिथाङा बुंबावो। गुबुन मोनसे खौराङाव दङ बशिष्ठ पुलिसआ वान्टेड दायनिगिरिखौ खायो। गुवाहाटीनि कामरुप मेट्र'नि गाहाय जुडिसियेल मेजिस्ट्रेटनि बिजिरसालिजों दिहुनजानाय जामिन गोनां वान्टेड NBWखौ मावफुंनायनि उनाव बशिष्ठ पुलिस थानानि मोनसे हान्जाया सासे वान्टेड सन्देह गोनां सुबुंखौ खायो। पुलिसआ PRC नं 1687 23 जों सोमोन्दो लाखिनानै 12 माइलनि थागिरि रुपज्यति मुंनि 35 बोसोर बैसोनि अरुप दासखौ हमनो हायो। बिजिरसालिया बेनि सिगां वारेन्ट फोसावदोंमोन, जायनि जाहोनाव पुलिसआ बिथांखौ हमनो थाखाय राहा लादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ बङाइगावआव NH 33 आव एम्बुलेन्स जाब्रबथाय।
बृहस्पतिबारखालि फुंबिलियाव 31 नं माहारियारि राजालामा बङाइगाव जिल्लानि छाप्राखाथायाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जायो। सासे थैनाय आइजोनि गोथै सहखौ कलकातानिफ्राय बरपेटासिम लांनाय हाइ स्पिड एम्बुलेन्सआ कन्ट्रल खोमानानै मोनसे गोब्राब जाब्रबथायाव गोग्लैयो। खौरां मोननाय बादिब्ला थैनाय आइजोखौ बरपेटा टाउननि थागिरि जेलेखा बेगम होनना सिनायथि मोननाय जादों। बिथांनि थैनायनि उनाव बिथांनि गोथै सहखौ कलकातानिफ्राय गावनि न' सहरसिम लांनाय जागासिनो दंमोन। बे समावनो बङाइगावनि छाप्राखाथायाव एम्बुलेन्सनि जाब्रबथाया जायो। जाब्रबथायाव एम्बुलेन्सआव थानाय गुबुन 3 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जादों। बे समावनो जाब्रबथायनि उनाव जेलेखा बेगमनि गोथै सहआ गोबाव समसिम एम्बुलेन्सनि सिङाव थाबथानानै दंमोन। खौरां मोननायनि उनाव जायगानि थागिबि आरो पुलिसआ जाथायथिलियाव सौहैयो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो फाहामथाय होनो थाखाय बङाइगाव सिभिल हस्पिटालाव लांनाय जायो आरो गोथै सहखौ नखरनि सुबुंनो गथायनायनि राहा खालामनाय जायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ स्कुटि खावनाय जाथायाव जागिरदनि सासे सुबुंखौ हमनाय। केट्रे पुलिस थानानि मोनसे हानजाया गोख्रै नायबिजिरनायनि उनाव जागिरदनिफ्राय सासे सुबुंखौ खानानै स्कुटि खावनाय जाथायखौ फोजोबो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला खावनाय जाथायजों लोब्बा खालामनानै जागिरदनि सिङाव थानाय घुनुसा गामिनि थागिबि 35 बोसोर बैसोनि मनरन्जन बर्मनखौ हमनो हायो। सोंनाय फिननायनि समाव दायनिगिरिया दुरुं ओनसोलनिफ्राय AS21 L2771 रेजिस्ट्रेशन नम्बरनि गंसे स्कुटि खावदों होनना सिमान जायो आरो सिनायथिनिफ्राय बारग'नो थाखाय बेनि नम्बर प्लेटखौ गाज्रि आखु दिन्थिनायखौ सिमान लायो। बिथांनि मिथिनायाव पुलिसआ जागिरद रेलवे स्टेशननिफ्राय खावनाय स्कुटिखौ सोलायनाय नम्बर प्लेटजों लोगोसे बोखांनो हायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ NH38 आव बांद्राय ल'ड ट्राकआ बेलथायनाय। रैखाथि नेमफोरनि सायाव सोंथि सिखांदों। बृहस्पतिबारनि फुङाव तिनिसुकिया जिल्लानि दिगबै पुलिस थानानि सिङाव थानाय टिंरायाव थानाय 38 नं हादोरारि राजालामायाव गोख्रों स्टिल मुवा लानानै गंसे बांद्राय ल'ड गोनां ट्राकआ बेलथायनानै फिन खेबसेबाव हान्थामेला आरो रैखाथि नेम खान्थिफोरखौ मावफुंनायाव गोब्राब गोरोन्थि जानायखौ नुनो मोनो। टेक्स इनभ'इस आरो इउ-वे बिल रेकर्डजों लोगोसे मावख'आरि फोरमान बिलाइफोरा फोरमायो दि AS23BC1895 रेजिस्ट्रेशन नम्बर गोनां ट्राकआ TMT रेनफोर्समेन्ट बार आरो गोसोम थार लानानै डेनिबेनि एस'सिएट्स गान्धी पार्क र'ड तिनिसुकियानिफ्राय विनटन पावार इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय मार्घेरिटासिम थांगासिनो दंमोन। शिपमेन्टआव गुबुन गुबुन महरनि TMT बारफोर दंमोन। 16 mm, 12 mm, 10 mm आरो 8 mm लोगोसे गोसोम थार जायनि लिरथाया 5165 किल'ग्रामसो आरो CGST आरो SGSTजों लोगोसे 3,25,857 रां। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला होबथानाय बिथोन थासेयावबो मुवा बेसादफोरखौ खोबनाय गैयाजासे दैथायनाय जादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला जाब्रबथायनि उनावनो शिपमेन्टखौ गुबुन गारियाव लांनाय जायो आरो जाब्रबथायाव लोब्बा थानाय ट्राकखौ पुलिसनि आवथायाव लानाय जायो। रावबो जखम जानाय एबा थैनायनि खौरां मोननाय जायाखै। गुबुन मोनसे खौराङाव दङ नागपुराव पुलिसनि जिम्मायाव जिनाहारिनि दायनिगिरिया गावखौ फोथैना लायो। महाराष्ट्रनि नागपुरनिफ्राय पुलिस हानजाया बावैसो सिगां प्रयागराजनिफ्राय सासे उन्दै हिन्जावसाखौ रैखा खालामो आरो 19 बोसोर बैसोनि दायनिगिरिखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि थाखाय प्रटेक्शन अफ चिल्ड्रेन फ्रम सेक्सुएल अफेन्सेस पक्स' एक्टनि सिङाव खायो। दायनिगिरि नगेन्द्र कुमार भाटियाया दा जिउ गोमाबाय। खौरां मोननाय बादिब्ला बृहस्पतिबाराव भाटियाया पुलिसनि आवथायाव गावखौनो फोथैना लादों। बिजिरसालिया भाटियाखौ साननैनि थाखाय पुलिसनि जिम्मायाव दैथायहरफिनदोंमोन। गुसु बोथोरनि थाखाय बिथांनो हरनि थाखाय बेडशीट होनाय जादोंमोन। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि भाटियाया चादरखौ बिसिनानै गावखौ फासि होनो बाहायदों। खौरां मोननाय बादिब्ला बियो खिखरनिफ्राय गंसे बिन लानानै गसंदोंमोन आरो गावखौ फासि होदोंमोन। BScनि जोबथा बोसोरनि फरायसा भाटियाया नागपुरनि जरिपाटका ओनसोलनि उन्दै हिन्जावसाखौ इनस्टाग्रामनि गेजेरजों सोमोन्दो खालामदों। रायज्लायनायनि गेजेरजों बिजों लोगो जानायनि उनाव बियो बिखौ मोनसे सोमोन्दोआव फुस्लायदों आरो जुलिनि थांखि लादोंमोन। दिसेम्बर दानाव बियो नागपुराव बिखौ लोगो हमनो थांदोंमोन आरो जिनाहारि खालामदोंमोन। बियो सप्तासे सिगां बिजों खारलांनो फैफिनदोंमोन। टेकनिकेल नायबिजिरनायनि उनाव पुलिसआ सानैखौबो प्रयागराजनिफ्राय ट्रेक खालामो आरो हमनो हायो।
खौरां मोननाय बादिब्ला 19 बोसोर बैसोनि लाइमोना हमजानायनि उनाव जोबोर गिदों। CIDआ डिउटियाव थानाय अफिसारफोरखौ बै मोनायाव बिथांनि गोसोआरि हालोदनि सोमोन्दै सोंथि खालामगोन आरो माबोरै बिथाङा गावनि जिउखौ फोजोबना लानो हाखो बेनि सोमोन्दै सोंथि खालामगोन। CID हानजाया नायबिजिरनायखौ जागायबाय आरो पुलिस थानानिफ्राय स्टेशन डायरि, CCTV फुटेज आरो गुबुन गोनां फोरमानफोरखौ बुथुमबाय। बे समावनो नागपुराव सफैनाय बिथांनि बिमा-बिफाया बे खौरांखौ मोननानै सोमोनांदों। बिनि बिमाया पुलिस थानानि मोखाङावनो बिहस जादों आरो बिमा-बिफाया पुलिसनि सायाव गोख्रों अजद होदों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।